हाँ जी, यूपीपीएल को मैं इसलिए सपोर्ट करता हूँ क्योंकि हम लोग का जो प्रमोद बड़ो सर है वो हमारा यूथ्स के लिए और हमारा गांव लोगों के लिए बहुत अच्छा काम किया है, इसलिए हम लोग उसको सपोर्ट करते हैं। आङो सिगां जेनेबा बिपिएफ सरकारनिफ्राय दिनै जेनेबा इउपिपिएल सरकारा दिनै फरायनायनि बेलायाव जेनेबा फरायसाफोरनो जेरैबायदि मदद होदों आं बे खामानि मावनाय बेखौ बिराद मोजां मोनो आरो। मानो होनोबा जोंनाथ' सराइबिल समिति नालाय, ओमफ्राय जोंना सराइबिल समितिनि केन्डिडेटआथ' जोंना इउपिपिएलनिया राजु सारानो नालाय, ओमफ्राय जोङो बिथांखौ मोजां मोनो आरोखि ना, ओमफ्राय जों बेनोनो भट होगोन। नंगौ, गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे समावहाय बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। नंगौ, बे समावहाय नोंथांमोना खौरां बिजों बा ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुगासिनो दङ जे 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां दोलोफोरा जिहेतु गावबा गावनि देरहानो गोनां खामानिफोरखौ बा देरहानांगौनि थाखाय गावबा गाव मुखुब खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो। जिहेतु दिनैबो नैबे जोंनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय जिहेतु इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथाङाबो जिहेतु गोख्रोङै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों नैबे सराइबिल बियाब हिसाबैहाय। जिहेतु बेवहाय राजु कुमार नार्जारि बा इउपिपिएल प्रमद बर'नि सरकारखौ मोजां मोननानै दिनैहाय गोबां माने माखासे लेखा गोरों लाइमोनफोर बेवहाय जिहेतु इउपिपिएल राजखान्थि दोलो बा राजु कुमार नार्जारिखौ देरहाहोनांगौनि खाथिरावहाय जिहेतु गोबां लाइमोनफोरा बेवहाय नैबे सराइबिल बियाबनि सिङाव थानाय माखासे नैबे मोनसे जायगायावहाय गोबां लाइमोनफोरा ज' जानायखौ नोंथांमोना केमेरायावहाय नोंथांमोना नुगासिनो दं। बेवहाय बिथांमोननि थांखि नोजोर आरो माखासे बिथांमोननि जिहेतु थांखि आरो नोजोर बे जाहैबाय राजु कुमार नार्जारिखौ देरहाहोनांगौनि खाथियाव बिथांमोना राजु कुमार नार्जारिखौहाय मदद खालामनो दिनै लाइमोनफोराबो लैहोर लैहोर ओंखारबोनायखौ जोङो नैबे समाव नुनो मोनदों। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लागोन जे जिहेतु माखासे गोबां बेवहाय लाइमोनफोर दं, जिहेतु बिथांमोना जाहैबाय गासैबो अल एडुकेटेड। बिथांमोननिफ्राय जोङो नैबे बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों जों जिहेतु रोखा मिन्थिनानै लागोन जे जिहेतु बिथांमोना मा खारनखौ लानानै बा मा उद्देশ্যखौ लानानै जिहेतु 5 नं सराइबिल बियाबनि मानगोनां राजु कुमार नार्जारि बिथांखौहाय देरहाहोनो थाखाय लैहोर लैहोर ओंखारबोदों आरो प्रमद बर' दैदेननाय सरकार इउपिपिएल सरकारखौ बिथांमोना मदद होनो नैबे समाव ओंखारबोदों। जों बेखौ बिथांमोननिफ्रायनो रोखायै मिन्थिनानै लागोन। जिहेतु राजु कुमार नार्जारि बिथांखौहाय देरहाहोनांगौनि खाथिरावहाय बे 5 नं सराइबिल बियाबावहाय गोबां लाइमोनफोरा लोब लोब ओंखारबोदों। बेयाव जों दिनैहाय जिहेतु मिन्थिनानै लागोन जे मा खारनखौ लानानै बा मानि थाखाय बिथांमोना राजु कुमार नार्जारिखौ देरहाहोनो दिनैहाय ओंखारबोदों। जिहेतु फंबाय, जिहेतु नोङो दिनैहाय जिहेतु इउपिपिएलआवहाय हाबनाय जाबाय, मा खारनखौ लानानै जिहेतु इउपिपिएलआव दिनैहाय फैनाय जाखो? मानो होनोबा जोंनाथ' सराइबिल समिति नालाय, ओमफ्राय जोंना सराइबिल समितिनि केन्डिडेटआथ' जोंना इउपिपिएलनिया राजु सारानो नालाय, ओमफ्राय जोङो बिथांखौ मोजां मोनो आरोखि ना, ओमफ्राय जों बेनोनो भट होगोन, ओमफ्राय देरहागोन। जोंनिफ्राय बेखौनो जानानै जोङो बुङो। हाँ जी, यूपीपीएल को मैं इसलिए सपोर्ट करता हूँ क्योंकि हम लोग का जो प्रमोद बड़ो सर है वो हमारा यूथ्स के लिए और हमारा गांव लोगों के लिए बहुत अच्छा काम किया है, इसलिए हम लोग उसको सपोर्ट करते हैं। पहले तो हाल फिलहाल में उतना ये यूपीपीएल का ही नहीं था, तो पहले हम लोग बीपीएफ को ही देते थे। जब से प्रमोद बड़ा सर आया तब से हम लोग उसी के निर्देशन में रहते हैं। मैं यही बोलना चाहूँगा कि बीटीआर सरकार जो यूपीपीएल सरकार है वो अलर्ट है। यहाँ बीटीआर में भी शांति है और यूथ लोग के लिए बहुत कुछ कर रहा है और आगे भी काम करेगा। और हमारा यूथ जनरेशन के लिए यूपीपीएल को सपोर्ट करना मतलब हमारा बीटीआर को एक अच्छा रास्ता में लाना, बस ये। दा आंनि बुंनांगौआथ' बेनो, जोंना इउपिपिएल सरकारानो मोजां, जेब्लाबो डेभेलप खालामना होनो हादों। दा बिनि थाखायनो बेनोसै आरो आंनि बुंनांगौआ। फरायनायावबो बा माबा मोनसे खालामनायावबो इउपिपिएल सारानो मोजां खालामना होदों आरो। आङो सिगां जेनेबा बिपिएफ सरकारनिफ्राय दिनै जेनेबा इउपिपिएल सरकारा दिनै फरायनायनि बेलायाव जेनेबा फरायसाफोरनो जेरैबायदि मदद होदों आं बे खामानि मावनाय बेखौ बिराद मोजां मोनो आरो गामिफोरावहायबो जेरै लामा हरनाय न' हरनाय बेफोरावहाय आं बिराद मोजां मोनो प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौ। एसेनोसै। आंथ' बेवहायनो होखागोन ना। आं बेखौ बुंनो सानो दे सारखौ जों जयै देरहाहोनांगोन खौसे जानानै। थारमाने जोंनि फरायनायनि फारसे सारमोनहा मोजां खामानि मावलांगोन बेफोरबायदिखौ साननानै।